फाइदिंके सोंथिनि सिनिलाय बेनि मुं स्वपन देबरमा थानाय 16 जुन 2018 कासा ट्रेन एक्सिडेंट इंना नायमानो कासुई गोबांमा लुकुरकनो मथांगा बिनि अ सामुं काहामनो हामजागै त्रिपुरा ट्राइबल इंजीनियर सोसाइटी नि बिसिंतै बनो मानैताय किसासा रांरक रोजाखा दाय आबुनो कारै त्रिपुरा ट्राइबल वेलफेयर नि बिसिंतै बनो 50,000 नि रां चेक रोजाखा आबुनो कारै बो आम्बासा ब्लॉक नि बिसिंतै बनो बरम रोजाखा बिन असामुं काहामनो गैसों जतनो sak थानाक्लायताय राष्ट्रपति सकात माननानि बागै आबुनो कारै बीर साहसे अवार्ड बर नानि बागै जों थानचांगै याकमाति सालायनाय मेसेज नो शेयार खाजे